गामिनि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन दा बेवहाय दिनै जोंहा नैथि रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनो आखायाव लादों। दा बेवहाय गमामायैनो जोङो स्टार्ट खालामनो जुरिजेनबायानो। दा जोंहा बेखिनि समाव आङो नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि जानानै आङो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आरो साननो हनो मेलेमजिबि नोंथांमोन आरो उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि नोंथांमोन आरो बिनिफ्राय सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ आङो आफादनिफ्राय जानानै गाहाम हामलायनाय बावहरबाय। दा जोंहा हाबाफारिनि गिबि बायदियैनो जोंहा पेट्रल आवरायनाय हाबाफारि दङ। बे पेट्रल आवरायनाय हाबाफारिखौ आं जागायनो आखायाव लादों। गोजोन्थों। दा अब्ला बेखिनि समाव आङो आफादगिरिखौ पेट्रलखौ उरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। आरो एसे खेल लानानै गिदिरसिनबा लानानै खाबु मोनदो आरो उन्दैसिनबा दे मोजां फराय। बे नैथि खेबाव मा बाहागो लादों मा बाहागो लादों बेखौ दहाय फुंनि बैसागुआव गुवारैनो माखासे फोरमायनानै होलांखाबाय। दा बेखायनो बेखायनो जोङो बेखौ गाजा गोमजायै फरायनो हायोबा जोबोद मोजां। जोंखौ फालिथारनांगोन। जेरै बेबायदि रोखोमनि सोलोंथाइ होनना बुङोब्ला नैबे गामिफ्रावनो बेखौ सोलोंनो गोनां जायो। जेरै खन्थाइ बादायलायनाय, खारनाय बादायलायनाय बायदिसिना थायो। बेबायदि बादायनायनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइखौ लाखांनायनि उनावसो जोङो बेनिफ्राय गोजौ फरायसालियाव थांनो हायो। बेनिफ्रायसो जौसिन फरायसालियाव बेनिफ्रायसो गावनि हारिमुखौ 자!